गाबोन समफोर जुदि जोंनि बिटिआर सुक्तिया जायाबा सोर दायित्वखौ लागोन बिपिएफआ लागोन एपिपिएलआ लागोन एम्बुआ जेब्ला जिबौजों मनो जानोसै मन'यै लाइमोन सेंग्रा सिख्ला थानायबा साबसिन जागौमोन होननानै लोगोसे दान्थे बिदान्थे थायो मा जुक्तियाव जों इपिपिएल होनांगौ मा जुक्तियाव जों बिपिएफ होनांगौ बेथ' सिखावनि खामानिसो सोर मानसिया हराव फर्म रानो रायजो राजा नोंथांमोन हाजार हाजार शहीद जानायनि मोननि नामाव बे बिटिआर बे अरुणोदय फर्मनि थाखाय मोननायनि बिटिआर नङा बियो अरुणोदयखौ जोखारहर अरुणोदय मोनाबाबो जों जाथिया थांना थायो दिनै होनबा जाय आन्दोलनकारि 35 बोसोर आन्दोलन खानाय लोगोसे एबसु सागान होनाय सुक्तियाव दिनै जोंनि बर' हादान ओनसोलाव थानाय क'क्राझारथिं लाइमुथिनिफ्राय लानानै सेरफांगुरिथिं जेसेबां जायगायाव स्पेसियेलि चिरां बे जायगायाव दिनै मानो बर' आइजोफ्रा मानो इभिक्सन बर' न'खरा मानो इभिक्सन जाखो सोरनि सरकार दा जाय 35 बोसोर आन्दोलन खालामदों जाय एबसुनि खुन्थाखौ हमै जेब्ला बिदाय लानाय समाव गाबदोंमोन आं जाथिनि खहा मोनसेबो मावनो हाया होननानै बुंदों दिनै बर' बिमाया दिनै माने मेगनाव मोदै लानानै दिनै गावनि माइरंखौसो बुथुमनो ना गावनि न'खौसो बुथुमनो जादों जाय मानसिया 6-7 मान्थ प्रेगनेन्ट गोरबोआव गथ' दं बिसोरखौ सुस्राय लाना थांदों बेनो नामा जोंनि सुक्तिया जों बिनि थाखाय आन्दोलन खालामदोंमोन नामा रायजो राजा नोंथांमोन गोसोआव गाव-गावनि दुखु दाहाखौ नङा गाव-गावनि मगजखौ बाहायदो समा फैबाय दिनैनि दिनाव बड'लेण्डनि नामाव जों लाइमोन सेंग्रा सिख्लाखौ लाजिरा लामायाव ओंखारनानै जों बुथारनो हाला जों हागोन मोनसेल' जे बोसोरबा मुरे जोंहा भटनि मोनसे अधिकार फैयो जाय अधिकारानो दिनै मुकेश आम्बानियानो जाथों दिनै सासे भिखारियानो जादों भटनि मर्यादाया मोनसेल' आरो बे बयनिबो समान गोहो होनाय जादों जे सासे भिखारिया जेमान मर्यादा भट होनानै हायो सासे क्ररपति मान मर्यादा बिनाबो भट मोनसेजों बिसायख'थियाव बासु हायो मोनसेल' मोनो बिनिखायनो गाव-गावनि मेलेमखौ बाहाय जे जों सम थानायावनो जों थिग राजाखौ बासायनांगोन नङाबा जोंनि राजाया जोंखौ बुथारगोन ना जोंनि राजाया जोंखौ बासायगोन नोंथांमोना मबाइलाव नुगासिनो दं सोर बर' हारिखौ जाख्रेबनो थांदों सोर बर'आ दिनै दुखु दाहायाव दिनै गसंदों होमबा नायदो नोंथांमोन जोङो दिनै एबसुखौ जों बुंनो थाङाखै गाबोन समफोर जुदि जोंनि बिटिआर सुक्तिया जायाबा सोर दायित्वखौ लागोन बिपिएफआ लागोन एपिपिएलआ लागोन मान गोनां प्रमद बर' बिथाङा मा बुंदों बै समाव जे जों गफुरसिम सोगौमोन होननानै दिनै गफुरसिम सोनो थाखाय सार्थ लायोबा जोंहा दिफेना मान गोनां दिफेना दाख्लै मा होनना बुंहैदों मा जायगायाव खैलाजुलि जायगायाव थांनानै मा बुंहैदों जे बिटिआर सुक्तिखौ जों मावफुंनो थाखाय बिजेपिनो भट होनांगौ गाबोन जुदि बिजेपि सरकारा मेजरिटी फैयालासिनो बोरैबा बिरोधी दलाव जनांगौब्ला बिटिआर सुक्तिखौ जुदि बोरै मावफुंनो हागोन गाबोन जुदि बिजेपिया सारा भारताव जेननानै सरकार दानो हायाबा होमबा जोंनि बिटिआर सुक्तिखौ जों मावफुंला नामा मानिला आङो सरकारा फैबायानो कंग्रेस सरकारा बिरोधी सरकारा फैबाय बिथांमोना बुंगासिनो दं जे जोङो बिटिआर सुक्तिखौ इमप्लिमेन्ट बिटिआर सुक्तिखौ जुदि मावफुंनो थाखाय जोङो देग्लाय खेबसेखौ जोङो ट्रेक्टरनो होनायजों लोगोसे होजोंहाय बिजेपियाव होनांगौ होननानै बुंदों गाबोन बिथांमोना जुदि मेजरिटी लानानै कंग्रेसआ फैयोब्ला আপোনালোকে তো আমাক এমএলএ ইলেকশনত সহায় কৰা নাই আপোনালোকে বিজেপিকে সহায় কৰিছে গতিকে আপোনালোকৰ দফা এটাও আমি ৰূপায়ণ নকৰো होमबा बिनि दायखौ एबसुआ लागोन ना इउपिपिएलआ लागोन रायजो नोंथांमोन बिनिखायनो इउपिपिएलआ दिनै एबसुआ दिनै इउपिपिएलनिल' नङा सोरबा बिजेपिनिल' नङा सोरबा बिपिएफनिल' नङा दिनै बिपिएफआ जुदि जाथिखौ गाद्दारि मावनांगौबा बेहायबो एबसुआ सोंखारिनांगोन दिनै जुदि इउपिपिएलआ जुदि गाद्दारि खालामा बेहायबो सोंखारिनांगोन बिजेपिआ जुदि गाद्दारि खालामा बिजेपिखौबो रायनांगोन होमबा दिनै गाबोन बिजेपिआ गाद्दारि मावदोंमोन बिथांमोना दिनै बिजेपिजों गिदिंफाबाय थादों बिथांमोना रायनो हागोन ना हाया आंनि प्रश्नआ बिसो रायनो हानांगोन जुदि दा बर्तमान बिथांमोना थोरसि एखे थोरसियावनो जुदि ओंखाम जादोंबाबो रायनो हानांगोन खारन बिजेपि बिथांमोनाबोथ' जाथिनि खहाखौ जों मावगासिनो दं दिनै मानो सोंखारिनो हायाखै होमबा नायदो आं दहाय बिनि थाखायनो बुंदोंमोन लाइमोन सेंग्रा सिख्ला थानायबा साबसिन जागौमोन होननानै आं दहाय बुंनायनि उद्देश्यआ बेनोमोन खारन भबिष्यतआ लाइमोन सेंग्रा सिख्ला समाज दानायनि थांखिया लाइमोन सेंग्रा सिख्लाजों जायो बोराय बुरिया मोनसे सम फैबाय थांबाय जोंखौ जोनोम होखांनानै फेदेरबाय फोलावबाय दिनै जोंबो लाइमोन सेंग्रा सिख्लाजों जोंहा सावरायनायजों लोगोसे दान्थे बिदान्थे थायो मा जुक्तियाव जों इउपिपिएल होनांगौ मा जुक्तियाव जों बिपिएफ होनांगौ बिनि थाखाय जोंनो नांगौ जायो दा बाथ्राया नाय जुदि बिटिआर सुक्तिखौ जुदि मावनो थाखाय जुदि जों बिजेपि होनांगौब्ला होमबा आरो लोगोसे बिथांमोना मा मावगासिनो दं आंना बिसो दिनै अरुणोदयआ मा जोंनि आन्दोलननि थांखिमोन नामा हराव दिनै इलेक्शननि दिनाव बिथांमोना फर्म रानदों
मानो फर्म राननो मोननांगौ दिनैनि दिनावलाय मा बिलाय बेथ' सिखावनि खामानिसो सोर मानसिया हराव फर्म रानो रायजो राजा नोंथांमोन आं प्रश्न खालामगोन बेखौ आरो नों अरुणोदय होनो गोसो माबा मोनसे मावनो गोसो जाम्बा जाम्बि रायजो नोंथांमोनखौ सिगिसगौ नोंनि न'खौ दानगोन भट होआबा मिथिङाव थाङा बे नङा गाव गावनि बिबेकखौ बाहाय मानो होननानै बुंदोंबा जाय मानसिया हराव फर्म रानो बे सिखावनिसो खामानि जायो सत साहस दंबा सानाव नै आयं मादै आदैमोन देग्लाय जों नोंथांमोननो जों अरुणोदय होगोन नोंथांमोना जों भट होनाय सानाव रानना गाव गावनि मोखांखौ मानो देखायनो लाजिदों मानो सिगाङाव फैना बुंनो लाजिदों दे दिनै नोंथांमोना अरुणोदय होआबा हराव फर्म राननाय माने मा बेथ' सिखावनिसो खामानि खारन सिखावासो हराव गिदिङो टर्च लाना गिदिङो साब्रै साबा ज' जागोन हे उमुगा फैबाय खरसा भट खालाम फर्मा जोबला जुदि भट खारबाय मानो खारदों बिथांमोनजों मोगा मोगि जाना हराव जाम्बा जाम्बिनि भटखौ लानानै जायहा लिरनो रोङा लानो बिथांमोननि भटखौ लानानै नोङो बिनि पापखौ लानो लुगैदों नामा नों हाजार शहीद जानायनि मोननि नामाव बे बिटिआर बे अरुणोदय फर्मनि थाखाय मोननायनि बिटिआर नङा बियो अरुणोदयखौ जोखारहर अरुणोदय मोनाबाबो जों जाथिया थांना थायो हाजार जों नरकासुर बान राजानिफ्रायनो जोङो अरुणोदय गैयालासिनो जों खामला मावनानै माव दामलायनानै सान्दुङाव बिखुं लामनानै देहा लामनानै जोंनि जाथिया थांनानै थाबोबाय दिनैलाय मानोसो जोंनो अरुणोदय नांगौ जोंनो अरुणोदय 1200 थाखा जों मोनाबा जों मोनजाया नामा 1200 चेयारमेन बिथांमोना बिनि थाखाय 100 थाखा लायो गारि फर्म फिलआप खालामनानै फट' स्टेट खालामनानै 200-300 थाखा थाङो दिनै गेस सिलिन्डारनि दामा मानो 1200 थांदों बेखौ दाम खमायलाय माइरंनि दामा मानो दिनै 50-60 थाखा थांदों मोजां माइरं दामा दालिया मानो 180 थांदों दिनै मानो संख्रिनि दामानो बारायनो हमबावदों होमबा अरुणोदया 1200 थाखा होनानै जों माइरंनि दामनिफ्राय लानानै गेसआव जों बारायहोजोबगोन नामा रायजो नोंथांमोन आसल थांखिया मा जोंनि थांखिया सहैयाखै दिनैनि दिनाव बिजेपिआ जाय हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा जोंनि बर' जाथिनि गाद्दारि जों सिनायनो रोंनांगौ नाय आं दहाय बे नारेंपुराव मोनसे खोथा बुंदोंमोन एम्बुआ जेब्ला जिबौजों मन' जानोसै मन'यै गोदनासिम सफैबासो थाल मोनो जिबौजों मन' जाबाय होननानै आरो जोंनि जाथियाबो मन'यै गोदनासिम मोनफैबासो जों थैबासो जाथिया जोबस्रांलांबासो जों थाल मोनगोन नामा आरो सम नंगौना नङा जों सिरि मोननायनि आं दहायनो होनखाबाय दिनैनि दिनाव राजा लामायाव एबसुनि नाम लानानै सोरनिबा नाम लानानै होख्रावनो गैला खारन बिटिआर सुक्तियावनो मोनसे सोदोब लिरना फैखाबाय बिएसि सुक्तियाव खुनु दिन बड'लेण्ड नांला होननानै लिरबोनाय गैया बोलानानै नाय बिटिसि सुक्तियावबो गैया बिएसियावबो गैया किन्तु बिटिआरआव ओरैबायदि मोनसे भुल मावबोबाय जाय भुलखौ दिनै जों निमाहा होनो हाया जे फाइनाल एन्ड कम्प्रिहेन्सिभ सल्युसन टेकिं एन्ड मान इनटेक इन्टिग्रिटि मा होनो स्टेट अफ आसाम होमबा नायदो गोरों गोरा मानसिनि थाखाय बेफोर फिसा बाइकआनो बिराद दुखुनांथाव जे जों भारतनि हायाव आसामाव थानाय बेखिनि जों आन्दलन सेपारेट स्टेट बिनायखौ जोङो दिनैनिफ्राय नांला होननानै सहिनानै लिरबोदों गोरों गोराया बेखौ बुजिदों किन्तु दिनै बिथांमोना जुदि फरायनानै बुजियाखैबा अपेन डिबेटआव जिरायनो जों राजि मानो होननानै बुङोबा बे सोदोबाथ' फाइनाल एन्ड कम्प्रिहेन्सिभ सानसे समाव जोंनो नाङा जानो हागौना जोंनि फिसा फिसौनोथ' बड'लेण्ड नांनो हागौना होमबा बैखौ मानो लिरनानैसो फोजोबबोखो जायनि थाखाय दिनै आं बुंनोसै बनसुआ जोंनो मोनफिननांगौ जोदोबा खारन बे मोनसे भारतनि संबिधान लिरबा जाय मा ओरैनो लिरनासो फैदोंलै जों गोसोबानो आन्दलन खालामोन बे नङा खारन बे मोनसे डकुमेन्टारि एभिडेन्स बेहाय माबानि सिल दङ मा होनो बेखौ जोंनि हम मिनिस्ट्रिनि सिल दं एनडिएफबिनि गासिबो लोगोसे बे सिल बुयै दोनजोबबाय बे ओरैनो साधारन मोनसे कागज जानानै जोंनि थाखाय दंब्लाबो किन्तु भारतनि संबिधाननि जितु बिउरोक्रेट्स जाय जोंनि देशखौ सालायदों बिथांमोननि थाखाय बे मोनसे डकुमेन्टारि एभिडेन्स जोङो बेखौनो बोलानानै नायनांगोन आपनार লগত नेताবিলাকে 20 বছর আগত बड'लेण्ड नालागे बोले लिखियाइसे गोदो रुपनाथनि दिनावबो बिदिनो होनदोंमोन ना जों खोनानायाव जे बड'लेण्ड लानो हासिगौमोन होनना बुङो आमार बर'बिलाक जाम्बा जाम्बि खनाय हसर इथिया बड'लेण्ड नालागे होनना बै समाव रुपनाथ ब्रह्म मिनिस्टार थानाय समाव जोङो जासिदोंमोन लानो रोङाखै आरो फैयै जों एखे गोरोन्थिखौ मावफैबावबाय दा मा मोनबावगोन फाइनाल एन्ड कम्प्रिहेन्सिभ सल्युसन होफैबाय फाइनाल एन्ड कम्प्रिहेन्सिभ जों लिरदों बुंदों किन्तु बे जों गोसोबानो आन्दलन खालामफिनगोन बे नङा बे मोनसे डकुमेन्टारि एभिडेन्स जानानै थाबाय जोंनि भारतनि संबिधानाव बयनिबो गोरों गोरानि नोजोराव बा मेलेमाव मोनथिनायाव सौहानायाव बयबो बे मोनसे डकुमेन्टारि एभिडेन्स हिसाबै जानानै थांबाय होमबा नायदो दा जोङो
दिनैनि दिनाव इलेक्शननि दिनाव जोङो सोरबा अरुणोदय नङा मोनसे खोथाखौ आं दिनै बिमा माहारिखौसो आं बुंगोन बिमा माहारिनाव मोनसे अबदान थायो बे अबदानखौ बुजिनांगोन सासे गथ'आ जोनोमनिफ्राय देरजासिम लावजासिम थाबायनो रोंजासिम बिहामजो लाबोजासिम बिमाया मा अबदान थायो नों बुंनाय सासे मोजां गथ' खालामनोबा सासे गोरों गथ' खालामनोबा गथ'आ बिखौ देहानिफ्राय लानानै जानायनिफ्राय जत्न लानायनिफ्राय बहा गेलेहैदों सोरजों गेलेदों मा रायलायदों लेखा फरायदोंना फरायाखै दुगैदोंना दुगैयाखै टाइमलि उन्दुदोंना उन्दुयाखै बेहाय बिमा माहारिनि अबदान दं सासे मोजां गथ' बरननोबा थिग बेबायदिनो मोनसे मोजां जाथि दानोबा आइजो माहारिनि अबदान थायो गोदो जों रानि हेलेननिफ्राय लानानै नानानटाखौ नाय नोङो आरो थिग बेबायदिनो आइजो माहारिनि थाखायनो जाथियाबो जोंलाबोजोबो हेलेन ट्रयनि गोसोआव दंना एथेन्सनि मोनसे दावहायाव ट्रय नगरनि थाखाय सोरनि थाखाय धंस जानायमोन हेलेननि थाखायनो जोबदोंमोन ना सेस मोनसे नोगोरा जोबलांजोबदोंमोन इन्द्रप्रभानि थाखाय जोंनि बर'आ बै समाव तुलारामनि दिनाव जोबाखैमोन होनबा जोबदोंमोन बेफोर बुरुनजिया रोखा रोखा दिनै बुंलांबाय जों बुंनाय नङा फरायनानै मोनबाय थिग बेबायदिनोमोन जे नोंथांमोना महिला बिथांमोना स्पेसियेल बुजिनांगौ जों एबार अरुणोदयनि जों फुस्लायाव जों थाङा जोंहा बिबेक दं जोंनि बिबै बिबौनि थै दं बे हायाव आन्दलन खालामनाय दं न' सावजानाय दं गावथार जानाय दं बुथार जानाय दं बे जों अरुणोदयनि थाखाय जों रन्जन दैमारिखौ जों जेलाव सोनानै दोनाखै 35 जन मानसि 65 जन जाय दिनै साबानिफ्राय फासि लोगोसे बाखिया ओरैनो जेलाव दं बिथांमोननि थाखाय जों आन्दलन खालामाखै माबायाखै मा होनो अरुणोदयखौ जों लाबोनो थाखाय खालामो अरुणोदयालाय मा जिखुनु सरकार फैया नोंहा अबस्थाया गाज्रि नोंनो होखानांगोन ना नोंथ' गामिनि मानसियाबो सासे मानसिया निखावरि मानसिया जुदि हराव एं एं गाबनानै थायो पिल मोनजायाखै माइरं मोनजायाखै उसुं गोदाननि मानसिया थांनानै हैखायो थिग बेबायदिनो सरकाराबो दिनै जोंनि सेरावनो नुखानाय उमुक उमुगा गोरिब सरकारा बेखौ नायखानांगौ कर्तब्यना खारन बिनि थाखाय जोंनि आखाइनि बुटामखौ जों बाहायदोंना बाहायाखै भटनि मोन्थायखौ जों बाहायदोंना बाहायाखै जों होजोबदोंना होजोबाखै बिनि थाखायनो आं स्पेसियेलि महिलाखौ होनदों मानो होनना बुंबा नै दानो 500 टाका रानलाय बुंलाय अरुणोदय फर्म होगासिनो दं दसेनो साफा गोमालांजोब्बाय महिला थांजोब्बाय मानो जोंनि महिलाफ्रा मोनथियो 500 टाका नङा खारन जोंनि गोसोआ दा महिलाफ्रा एसे माबा मोनसे मोनगौबा थांनोसैहाय खेयानि मोनबाय बायनोबो हागौ बेबायदियाव थायो ओंखायनो बे गोसोखौ हमथा आरो हराव गिदिंनायखौ आंनो हरनि अरुणोदय फर्मखौ नाङा आंनि सारनि अरुणोदय फर्मखौ लाना फै आरो फर्माबो नकल फर्माव माबा सोरबा ट्रेक्टर थायो नामा हा सोरबा माबा बिबार थायो नामा अशक चक्र ओमफ्राय मा होनो अशक स्तम्भ बिसो थायो आरो हेमन्तनि फट' थायो नामा मदुनि फट' थायो नामा हाया ओंखायनो रायजो नोंथांमोन बिटिआर सुक्तियाव बोसोरथाम बोसोरब्रै थगायबोबाय थगायनायखौ नुबोबाय आं बुङाखै मबाइल आखरे इउटुब आखरे नुजोबबाय नोंथांमोना बिनि थाखायनो नोंथांमोना देग्लाय बोसोराव जाथिखौ बासायनायनि नामाव फैगौ बिसायख'थि मेनि 7 तारिखआव जोंहा नांगालनि सावगारियाव गोसो गोथारै देलाय रंजा बाजायै जोंनि जाथिखौ जों बासायनांगौ थांनानै नांगालनि सावगारियाव भट होनांगौ बेखिनिखौ बुंनानै बिबुंथिखौ फोजोबबाय